खुलुमबाय स्टुडिअ आं दाय दं राजीव बसुमतारी अरां दखरा एबसुआ खुंबोबाय थानाय थामथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया जोबथा गेलेनाय एबा फाइनालाव सफैबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुंखौ अराय जुगामि खालामना दोननाय नोजोर आरो थांखिजों खुंबोबाय थानाय थामथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ आवनाजुलि गामिनि गेलेग्रा फोथाराव थांनाय 24 सेप्तेम्बर खालारनिफ्रायनो खुंबोगासिनो दं। थामथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायाव गासै मोन 12 गोख्रों जोलुर हानजाया बाहागो लायो। बेनिनो 2 गोख्रों जोलुर गेलेगिरि हानजाया दिनै फाइनालसिम सौहैनो हादों। थामथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायाव गोख्रों गेलेनायनि गेजेरजों मासा आरो सिफुं एफसिआ फाइनालसिम सौहैनो हादों। मख'जाथावदि थामथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय 2023 नि जोबथा एबा फाइनाल बादायलायनायखौ फैगौ 8 अक्ट'बर 2023 खालारनि रबिबार सानखालि मासा आरो सिफुं एफसिनि गेजेराव नुनो मोनगोन आरो गाजा गोमजायै मेहेरगोनाङै जोबथा बादायलायनायखौ खुंफुंगोन होननानै बानजाय आफाद आरो अरां दखरा एबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिसिमबो मिथिहोहरदों। लोगोसे थामथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायाव 2023 नि बानजाय आफाद आरो अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोबथा एबा फाइनाल जोलुर बादायनायखौ नायफैनो थाखाय ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरखौ बयखौबो खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों।